भटारा सोर बांसिन देबोलाय महिलाफोर दा महिलाफोरखौ ओरैबायदि दुखु होदों आं मिथियामोन जे बे दुखुआ बिसिबां गोथौआव थांदोंमोन नाथाय बिराद गोथौआव थांदों जेब्लानो थाङो मोदैयाव मोखाङाव मोदै गनानै बुङो आंनि अरुनदयखौ दाननाङामोन आं बिसोरनाव बुङो औ दाननाङामोन नाथाय रिजार्भेसन बिदि खथा गैखायामोन डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सार जोंनि जाय चिफ मिनिस्टार मानाव गेदेरा बुंखादों जायहा आधार कार्ड दं जायहा रेशन कार्ड आरो जब कार्ड मोननैखौ होनदों बे मोननै थायोब्लानो बेहा जग्यथा अब्लाथ' जोंहा सिमा गैया दा मा खालामदों दा बिभिन्न निउसनि गेजेरजोंबो नुदों बिसोरो दानदों दा बे दाननाया सोरखौ दानदों सोर मोनो 1250 सासे गोनां गिदिरनि थाखाय जेबो नङा नाथाय बेसेबां गोथौ गाज्रि गोसोजों दानदों बे जोंनि बै गरिब दुखुथिया हावरियामारफ्रा बेखौ हमनो हादों हारिमुखौ दैदेननो थाखायब्ला हारिमुनि मानसिखौनो नांगोन होननानै जाय फैला बिथाङा दिनै मोजां भट लानानै देरहानो थांगासिनो दं मानोना बै जाय मानास समस्थियाव जोङो नुनो थांदों गासैबो बर'आ जेखि जाया मानो गासैबो बर'आ दिनै फैलाजि बरगयाखौ सापर्ट होगोन प्रमद सारनि फैनायाव खिन्थु जोंनो एवार्डजों लोगोसे बान्था होनायजों लोगोसे माखासे रांनिबो अनसुंथाइ होदों जायफोरा गासैबो आर्टिस्टफ्रा एबा गासैबो माहारिनि जोंनि बर' हारिनि गासैबो आइ आफामोना मोनथियो जे जोंनि आर्टिस्टफ्रा जोबोद गोरिब थाखोनि मानसिजों माने रावहाबो माहाजोन जौगानाय गैया बेनि बेलायाव माखासे प्रडिउसारफोर ओंखारबाय मोनसे क्वालिटि होननाय माबायाबो पिक्साराबो ओंखारबाय दा बेनिखायनो प्रमद बर' सारखौ जोंनि आर्टिस्टनिफ्राय जोबनोखै मोजां मोनो आरो प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल हान्जाया बे 5 बोसोराव जे दैदेनबोदोंमोन खिन्थु आर्टिस्टफोरनो जथेस्थ' गोजोननायखौ लाबोदों आरो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव बयखौबो बे समाव बरायनो लाबाय बिसायख'थि सम बे समा आरो गोख्रों भाबैनो बिसायख'थि फोसावदिङा गुबुन गुबुन जायगाफोराव सोलिबाय दं हाद्रि गुफुं होगासिनो दं बिटिसि ओनसोलाव आरो आसाम नाङैनो बे समाव नोजोर होनो गोनां दि बिटिसिनि मोन 15टा विधानसभा बे विधानसभायाव इउपिपिएल बिपिएफ आरो बिजेपि गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बे समाव गोख्रों भाबै न' टु न' बे समाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिया सोलिबाय दं दिनै मोनसे आलादा रोखोमै नोंथांमोननि गेजेराव मोगा-मोगि आयदा जों मोननो हादों आरो मोगा-मोगि आयदायाव जों लेंहरनानै लाबोदों सासे आलासि बिथाङा गुबुन रावबो नङा नोंथांमोना सिनायखायो बिथाङा बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय थाख्लाय नार्जारी एबा बिथांनि गुबै मुङा जादों प्रजित नार्जारी बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय नाजागोन बिथाङाबो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जानानै गुबुन गुबुन जायगायाव फोसावदिं हाबाफारि बिथाङा लाबोबाय थादों गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय खुलुमबाय माबायदि सोलिबाय दं नोंथांखौ नुनो मोनदों जे बाक्सा टु चिरां टु उदालगुरि गुबुन गुबुन जायगायाव नोंथांखौ बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथाङा सावथुन मुलुगखौ दोननानै बिसायख'थि फोसावदिङाव मानि थाखाय ओंखारबाय थानायखौ नुनो मोनदों गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ गिबियावनो जासिहरग्रोबाय दा बे बिसायख'थियाव जोंनि महरगिरिफ्रा मानो गिदिंनांदों एबा जोंथ' फैला जे बरगयारि जों आंजों आगोलनिफ्रायनो जों इउपिपिएल पार्टिनि जानानै जोङो गिदिंबायदों मोनसेल' थांखिमोन मोनसेल' आसामोन जे आसा आरो थांखिया जाफुंदों जोंनि आर्टिस्टफोरनि गासैबो साननाय हनायफ्रा मोनसे बिथिङाव जादों मानोना मानाव गेदेर प्रमद सार दैदेननाय नि गेजेरजों जोंनि गासैबो आर्टिस्टफोरनो जे नांगौमोन बेफोरखौ जेनेबा सिनेमा लुफुंनाय होन आर्टिस्टफोरनो माखासे सिनेमा बानायग्राफोरनि जेखिनि बाजेट बे कालचारनि बेफोर बाजेटफोरखौ जोङो मोननो हादों बेनिखायनो जोङो दासिमबो जों नांथाबनानै दं जे इउपिपिएल हान्जाया मोनसे मोजां गोथौ सानस्रिजों
आवगोयो बेनि थाखायनो जों बेजों दं आरो मिथिनो नाजागोन जिहेतु प्रमद बर' दैदेननायाव जों नुनो मोनदों जे गुबुन गुबुन गेदेमा जाय महरगिरि बे महरगिरिनि थाखाय बिथाङा बान्था फोसावनानै बे समाव होनायखौ नुनो मोनदों नाथाय सिगांनि समाव जों बिदिखौ नुनो मोनाखै सावथुन मुलुगनि जिखिनि जों नुनो मोनदों बेवहाय गुबुन गुबुन जायगायाव बेवहाय मिनि सिनेमा हलबो गायसननायखौ जों नुनो मोनदों आं मिथिनो थाखाय नाजागोन जे प्रमद बर'आ नोंथांमोननि बा बे समाव सावथुन मुलुगखौ गोजौ फारसे लांनो थाखाय मा राहा लादोंमोन बिथाङा दा बेखौनो आङो एसे आगोल नोंथांनो आं खोन्थादों जोंनि महरगिरि जायफोर आर्टिस्टफोर बर' आर्टिस्टफोर बिसेसखै आं बेखौनो बुंगोन जोंनि गेजेराव मानो गोजोननाय फैदों प्रमद सार सरकार जेला दैदेनबोदोंमोन बेनिफ्राय जोंनि माबाफ्रा माने आर्टिस्टफ्रा गोजोननाय मोनदों दा गोजौ थाखोआव लांनायाव प्रमद सारनि गेदेर आखाइ दं मानोना प्रमद सार जेब्ला सरकार दाबाय अब्ला आर्टिस्टफोरनि गासैबो नांगौखिनिखौ सोंनाय फिननाय एक समाव बे कालचार कमप्लेक्सआव जादों जे कालचार बिथिङा माबे थाखोआव मानो थाबथाना थादों बिनि बिथिङाव जों फारि फारि खोन्थानाय लोगो लोगो एवार्ड जोङो खुंदों एवार्ड फेस्टिभेल जेनेबा सिनेमानि बड' सिनेमा एवार्ड नोंथांमोना गासिबो नुदों आरो रायजो राजाफ्राबो नुदों बाहाय आगोलाव एवार्ड खुंदोंब्लाबो जों माबायदि रोखोमै खुंनांदोंमोन गुबुननि स्टेज बानायखानायाव माने बुंनो थाङोब्ला मारैबा जोङो बिराद दुखुथिया फरजायाव दंमोन प्रमद सारनि फैनायाव खिन्थु जोंनो एवार्डजों लोगोसे बान्था होनायजों लोगोसे माखासे रांनिबो अनसुंथाइ होदों जायफोरा गासैबो आर्टिस्टफ्रा एबा गासैबो माहारिनि जोंनि बर' हारिनि गासैबो आइ आफामोना मोनथियो जे जोंनि आर्टिस्टफ्रा जोबोद गोरिब थाखोनि मानसिजोब माने रावहाबो माहाजोन जौगानाय गैया बेनि बेलायाव माखासे प्रडिउसारफोर ओंखारबाय मोनसे क्वालिटि होननाय माबायाबो पिक्साराबो ओंखारबाय दा बेनिखायनो प्रमद बर' सारखौ जोंनि आर्टिस्टनिफ्राय जोबनो गैयै मोजां मोनो आरो जे राजनितिक बिथिंनि खोथाया आलादा जागोन खिन्थु प्रमद बर' सारनि दैदेननाय जे इउपिपिएल हान्जाया बे 5 बोसोराव जे दैदेनबोदोंमोन खिन्थु आर्टिस्टफोरनो जथेस्थ' गोजोननायखौ लाबोदों आरो जे एवार्डबो होदों जे स्टेजबो मोनसे होबाय आरो मिनि सिनेमा हलाथ' जेरै बुंदोंमोन बेबायदिनो लुबोगासिनो दं आरो माखासेया थाबावबाय 5 बोसोरावथ' उफाय हायाखै आरो मिथिनो नाजागोन जिहेतु मिनि सिनेमा हल गायसननाय जाबाय गुबुन गुबुन जायगायाव जिखिनि मिथिनाय बायदिब्ला बेवहाय गंबा गायसनजेननायखौ जों मिथिनो मोनदों दा बेवहाय आं मिथिनो थाखाय नाजागोन सिगांनि समाव जे जों नुयो अर्थात दाबो दिनैसिमबो बर'नि सावथुन मुलुगाव बांसिन फुजा समखौ बांसिन नोजोर बोनानै दिहुननाय जायो बबेबा फुजाफोराव बेवहाय दिन्थिनाय श' खालामनाय उदाङै मोनसे टेम्परारि मोनसे सिनेमा हल खालामनानै बिदि दिहुननाय बा श' खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन दा बे बिथिङाव आं नोंथांनिफ्राय मोन्थिनो लुबैदों जिहेतु आथिखालाव जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायाव मिनि सिनेमा हल जाबाय सिगांनि समाव जिहेतु गोलाव सम हाग्रामा महिलारि बिथाङा दैदेनलांबाय हाग्रामा महिलारिया पावाराव थाबाय नाथाय मानि थाखाय बै समाव नोंथांमोननि जे नैबे गोनांथि जानाय जे सिनेमा हलनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिङाव मानि थाखाय नायसनाखै दा जे जोंनि कालचार लेभेलाव एम थायो नङा होमबा बै बेनिफ्राय बुङोब्ला साफ्रोमबो मिथियो आरो ससियेल मिडिया नोंथांमोननि गेजेरजोंबो नुदों आगोलनि जे सरकारफोर दादोंमोन खिन्थु कालचार लेभेलाव नायदों सासे एम दोनदोंब्लाबो एम बिथांमोननि नामखौ आं मिथिला नाथाय बे समाव नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनदों नुनो मोनदों जे जों फिल्म बानायग्राफ्राथ' मालाबा बे बानायनायनि रिकभार फैसाखौथ' जेनेबा सिनेमा फान्डनिफ्राय जों मोनामोन सोरनिबा पिएसनि बिसिफ्रासो मोनोमोन जाहैबाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों गासिबो रायजो राजाफ्रा नुदों आरो जोंनि महरगिरि आफादाव जे जोंनि बिसाया बेखौनो सावरायनानै जोङो प्रमद बर' सारजों थोंजोङै रायलायदों ओमफ्राय आगोलनि डिफारेन्सा बेनो जोङो बहुतबार रायलायदोंमोन अब्लाबो जोङो दिनैसिम मोनाखैमोन नाथाय प्रमद सारनि दैदेननायाव सिनेमा हल मिनिबो मोनबाय दा नोंथाङा बैखौ सोंदों जे गामि गामि देखायनाय मानाय औ दासिमबो सोलियो बेयो खिन्थु अब्लाबो दा जिहेतु 2 ना 3 जाबाय सिनेमा हला दा बेवहाय आंबो सासे प्रडिउसार आंबो सासे डिरेक्टर आंबो सासे लिरगिरि हिसाबै आं बेखौ मिथियो जोंनि थांफिननाय राङा मोनफिनामोन नाथाय एथ' बोसोर जोङो बेखौ बुंनो थाङा आं 17 बोसोर सोरखौ
बुङा आं मिथिया खिन्थु आंनि मोनथिनायाव जोङो 15 बोसोरखौ जों जेब्ला मिथिबोदोंमोन नाथाय बे समाव जोङो मानसिफोरनि नाम लाया सिनेमानि ए आखरनिबो बिसोरो मिथियामोन नाथाय सिनेमा फान्डखौ बिसोर बख'ना जायोमोन जों मिथिगौ नाथाय बे समाव बे बिथिङाव बै समाव जे हाग्रामा सार दैदेननायाव बेफोरबायदि जोंनि साफ्रोमबो सिनेमा बानायग्रा रावबो मोनफेराखैमोन दिनै साफा सानैया सापर्टजों बुङो बेरायदों नाथाय बिसोर दाथिनानै दिनैसिम बुंनो हायाखै आं मोनदों होननानै आं सिनेमा बानायग्रा उमुक मोनदों होननानै बेनो आरो जिहेतु प्रमद बर'आ मोनसे मिशन लाना खामानि मावदों नामा बिथाङा जिहेतु गेलेनायावबो जों दुरान कापनिफ्राय लानानै नायोब्ला बेवहाय ISPL CM काप बेफोरबायदि खुंनायखौ नुनो मोनदों आरो सावथुन मुलुगाव बिथाङा बेखौनो दा रायजोफोरनि गेजेराव थांनानै बेफोरखौनो फोरमायदों माखासे राजनीतिक दोलोनि सान्थौआ आलदा आलदा जायो जेनेबा मानाव गेदेर प्रमद सारनि दैदेननाय राजनीतिक हान्जा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि राजनीतिक दैदेननाय हान्जा थारमाने डिफारेन्सा दङ डिफारेन्सा बेनो दा नोंथांमोना नुनो थांगासिनो आरो नुबायबो दं दा प्रमद बर'आ जोंनि गेजेराव गोजोन सान्थिखौ लाबोदों मा हिसाबै जेरखम जोंनि गेजेराव बर' अना बर' बे मोनसे पार्टी सोमजिदोंमोनलाय बे पार्टीया दिनै गोमानानै थांबाय नाथाय बै राजनीतिक दोलोनि मानसिफ्रा दिनै बे बाथ्राखौ बुङा जे माहाय गोमाखै एबा बे जोब्बाय दा बे बुस्थुआ बेसेबां गेदेर बाथ्रा जोंनि गोजोन सान्थिया बेखौनो बुङो जोंनि थासारिया प्रमद सारनि मानाव गेदेर प्रमद सारनि दैदेननाय जे राजनीतिक हान्जानि दैदेननाया माबायदि जे गासैबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे माने थाखो गैला जेनेबा जानो हागौ जाति हिसाबै आलदा आलदा खिन्थु जों खौसेथा माने प्रमद सारनि थांखि आरो मिजिङा मा टाइपजों थांदों नायलाय जोङो मानसि हिसाबै थांनानै थायोब्ला जोंनि गेजेराव भेदाभाद जानो नाङा जोंनाव ओरै जानो नाङा दा बेनो डिफारेन्सा दे हाग्रामा महिलारि सारखौ आं मान होयो खिन्थु बेबो सासे जोंनिनो बर'निनो सासे गेदेर सेक्रिफाइस खालामनाय आङो बेखौ मानियो नाथाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय राजनीतिक दोलोआव जायफोरा दिनै दाबो नुफैबावबाय सेला बेला दङ नाथाय जोंबो राजनीतिखौ मानिफ्राय रोंबोदों जों BPF हान्जा जेला BPPF आरो BPF मोननै हान्जा दादों बेनिफ्रायनो आं BPF जों गोदोनिफ्रायनो दं खिन्थु बे मोननै हान्जा गावनाय लोगो लोगो दिनै बुंनो थाङोब्ला जोंनि गोसोआवसो जोंनि गोरबोआवसो दुखु मोनो नाथाय बै नेताफोरा दिनैसिम गावनि सालायजों बुङाखै दिनै मोननै हान्जा गावनाय लोगो लोगो जोंहा बेसेबां खहा खथि जादों दिनै आङो सैथोखौ बुंनो थाङोब्ला दिनै बिसोरो दुखु मोनो नाथाय आं मानियो हाग्रामा सार महिलारि सारखौ आं दाबो रेसपेक्ट एट डिउ रेसपेक्ट आं बे सारखौ रेसपेक्ट होगोन मानोना बिथाङा हारिनि थाखाय जोबनो गैयै संग्राम खालामनाय मानसि नाथाय बै बिनि आगदा आगसि थाग्रा जायफोर सेला बेलाफोर दिनै बिसोरो मा खालामफैदों मिथिबायना दा हाग्रामा साराबो मिथिदों दा माने ओरैबायदि माने बुंनो थाङोब्ला जास्ट दानि बे BPF पार्टी हान्जायाव दा एज ए BPF पार्टिया एज ए स्ट्रं पार्टी मोनसे पार्टियाव नाथाय दा नैबे बेलायाव आं बेखौनो बुंगोन बै बिसिनि जे जायफोर सेला बेला जायफोर बिसिनि माने दैदेनगिरिफोर थारमाने फकासाव फैनोल' नाजादों माने हाग्रामा सारखौल' इनफ्लुयेन्स खालामनाय फ्रन्टआव हाग्रामा सारखौल' इनफ्लुयेन्स खालामनो माने गाव मा बुंनानै जेनेबा गाव एसे बिनि नोजोराव गोलैयो दा बे राजनीतिक दोलोनि माबाया बिदि जानानै दं दा ओरै फारसेथिं आं बुङाखै जे फारफ्रोमबो पार्टियाव बिदिनो थायो जोंनि गेजेराव नायफैदो दिनै मैया थांनाय हराव सोरबाया थांलायबाय नाथाय जोंहा जेबो खहा खथि जायाखै खारन जोंहा मोनसे बिराद मोजां जादों रायजो राजाया एबारनि गेजेराव मा जानानै दङ दा बिथांमोना मोनथिनानै दं आरो बे रायजो राजाया सोरबा लिडारखौ दिनै बुजिनो हाबाय सायख'नो हाबाय दा माबा मोनसे टिकेट मोनाबानो फिनज्राब थाङोलाय टिकेट मोनोबा माने बाख्नायो बेखौ बै मानाव गेदेर जोंना बुंनो थाङोब्ला जोंनि मान होनो गोनां सानसुमा खुंगुर
बैसोमुथियारि बिथांनिफ्रायनो बे बुस्थु खेलाखौ नुबोदों आंबो सासे राजनितिखौ सोलोंबोदों एबा रोंबोदों बिपिएफ हान्जानिफ्राय जोङो खिन्थु बिदि रल लायाखैमोन खिन्थु गामि बेबायदि जोङो सापर्ट होनलायनाय बिदि सोदोब जायामोन जोङो बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनो जों बेखौनो माबानांगौ खिन्थु दानिया माहा एसे आलादा जाबाय जों खिन्थु बैयावनो बहुत दनेस्वर गयारि आंना बावखुंग्रि समस्ति बे दनेस्वर गयारिखौ एक समाव राजकुमार ब्रह्म ना मा टाइटेलमोन बिथाङा जेला बिएलसिनि गेजेरनिफ्रायनो बिपिएफनिफ्रायनो गावस्रालायदोंमोन बेवहाय बहुत माबा जादोंमोन अब्लाबो जों दनेस्वर गयारिखौ बिराद खस्थ' खालामनानै अब्ला आङो थिं खुसि जालायलायनाय मानसि खिन्थु दा मा जाफैदों मिथिबायना जायानो फकासाव फैयो बाथ्राया बेसेबांसिम रायजोनि गेजेराव हाबसोनो हागोन बुंनो हागोन एबा माने जानला मोनला मिनिंलेस बाथ्राखौ बुङोबाबो बेखौनो माने नाजावनानै दङ बेफोरो नैबे बारा गोबाव गैला बे इलेक्सन जोबनायनि उनाव बिथांमोनाबो जायफोरा थांदों आङो हाग्रामा सार महिलारिनि हाग्रामा मानाव गिदिर हाग्रामा सारनि गोसोखौ आं गोथौयैनो मिथियो बेखौ जाय दुखु होनानै थांदोंना जेनेबा बिपिएफ हान्जाखौ सिफायनायनि मोनसे प्लेनिं जादों एक समाव जेनेबा जायफोरा थांदों जायफोरा फैफिनबाय दा बिसोर मा आसायै थांदों नायदो जेनेबा सोरबाया माबा आसायै फैदों नाथाय गावबोथ' बुजिनो हाबायना गावनि पार्टिखौ माबायदि थेर बेथेर खालामनानै थांदोंमोन सिगाङाव नंगौ आं बे समाव आं दिनै नोंथांमोननि बे चेनेल गेजेरजों आं रायजो राजामोनखौ आं बेखौनो फोरमायगोन जिबनाव लाइफआव हाग्रामा सारखौ आङो गोजाननिफ्राय बहुत नायोमोन खाथियाव लोगो मोनो खिन्थु बै दुखुनि समाव जेला हाग्रामा सारा माबायाव दंमोन आं बेखौ लोगो मोनहैदों खिन्थु आं अन रेसपेक्ट आं सारखौ एज ए रेसपेक्ट होयो खिन्थु राजनितिकनि बेलायाव गाव गावनि माबा थायो खिन्थु दा राजनितिकनि बेलायाव बिसोरो दा माखासे बुस्थुआ बहुत बिथिङाव राजसो खालामफैबाय आरो माने हारिनि थाखाय एसे खम जाबाय आं बेखौ नुबाय ओंखायनो प्रमद बर' सारनि दैदेननाया जाथिनिल' नंला बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि लाबोदों बेखौ बुङोब्ला माखासे मानसिया दुखु मोनो बे थाख्लायालाय माबा माबि एनै थेनै बुङो बेफोरखौ जों साननोबो थांला गाव गावनि बिबेक सोरबाया हाग्रामा सारखौ बुङोब्ला थोंजोङै गाज्रि रोखोमै बुङो नाथाय आंथ' बुंखायो जोङो साफ्रोमबो बैसोर दैदेनगिरिखौबो आं बुंगोन बिथांमोना प्रमद सारखौ जे जानला मोनला बुङो खुनु तथ्य गैया सोरबा आंबोथ' हाग्रामा सारखौ आं एथ' गाज्रि बुंनो हाखाया खारन बिसोर सासे लिडार बिसोरनो 1% गुन जोंनाव गैया जेखौ मानिनानै लानांगौ स्वीकार खालामनानै लानांगौ आरो खिन्थु आं बेखौनो फोरमायनो सानो जे राजनितिकआ फैगोन थांगोन नाथाय जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ सिफायनो नाङा आरो गोजोन थासारिया दाबो दं दा बावैनो एसे मारैबा जागासिनो दं बेनिखायनो आं खावलायगोन दिनै नोंथांमोननि चेनेल गेजेरजों बैफोर जायफोर गुबुन दल हान्जा सालायदों दिनै जोंनि बिटिसिनि गेजेराव बिभिन्न जाथि जनगोष्ठीजों जों खौसेथा थानानै जों आवगायलांनांगोन बेनिखायनो आं बिसोरखौबो खावलायगोन नोंथांमोनाबो जाहाथे मोनसे मोजां स्पिच लाखिनायजों लोगोसे जाहाथे मोजां रायजोनि गेजेराव मेसेजखौ मोजां होयो दा डिफेन्स सारखौ प्रमद सारखौ ओरैबायदि गाज्रि होनो नाथाय बे बिथाङाबो मिथिगौ जे आंनि बुंनाय बाथ्राया मिनिंलेस बेनो आङो मा बुंनो थाङोब्ला बारासो बुंनो सानो बिसोर बारा बुंनो सानो मिथिनो नाजागोन जिहते जों नुनो मोनदों जे नोंथांमोननियाव बा इउ पिपल राजखान्थि हान्जायाव फैला आरो थाख्लाय बेनि अनगायै सोर दं जिहते गोबां सावथुन मुलुगनि दैदेनगिरिफोरखौथ' बुंला एक्टर एक्ट्रेसफोर बिथांमोना नोंथांमोनखौ गारनानै एबा इउ पिपल राजखान्थि हान्जाखौ गारनानै थांबाय बे समाव बिपिएफ जों थांबाय कार रेलि खालामनायफोरावबो बे समाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो नोंथाङा बाथ्राखौ मुंख'दों जे प्रमद बर'आ नैबे महरगिरिफोरनि थाखाय ओरै मावदों होननानै बाथ्राखौ नोंथाङा फोरमायथिदों आरो रायजो राजाफोराबो बे समाव नुनो मोनदों मानि थाखाय बे समाव हमथाना लाखिनो हादिया इउ पिपलआ मानि थाखाय साबजानाय मोनदिया बैफोर जायफोर महरगिरिफोरा जायनि थाखाय दा दर टु दर थांनानै बे समाव खायसे महरगिरिफोरखौ मोखां दिन्थिनानै बे समाव बिसायख'थि फोसावदिंनायखौ नुनो मोनदों मा बुंगोन आं बेखौ थोंजोङै बुंगोन बिसायख'थि समा ओरैबायदि सम नोंथांमोनाबो साफ्रोमबो मिथियो आरो रायजो राजा गासैबो बिदा फंबायमोनाबो मिथिजोबखायो दिनै जेला प्रमद बर' सारनि दैदेननायाव
जोंनि आर्टिस्टफ्रा जे स्टेज एबा प्लेटफर्म मोनदों अब्लाबो बे स्टेजावनो बिसोर एवार्ड मोनदों नाथाय राजनितिक दोलो जेला बिसायख'थि बुस्थुआ फैयोब्ला मा जायो बै बिथांमोनखौ आं दाख्लैबो ससे बुंदों नोंगौ माखासे गाव गावनि सुबिदानि थाखाय जिहेतु जोंनि माबाया जोंनि जे सिनेमा जगतनि मानसिफ्रा जिहेतु जोंनि जत' आं सिनेमा गाबोदोंब्लाबो जोंहा बेसे जेखौ नांगौ जों मोना जों जोबोद आर्टिस्टफ्राथ' हावरिया दुखुथिया मावरिया जोबखा आं बे बिथिङाव बुंगोन बिथांमोना आंथ' नुहुरदों आं नामबो लाया जेनेबा फंबाय आंना सुखबिर मस्ट पपुलार एक्टर बिथांजों थाफानाय नोंथांमोननि ससियेल मिडिया बिथाङा गोदो आगोलनिफ्रायनो बिपिएफजों दङ आरो मोजां खोथा गावहाबो गावनि मोजां मोननायजों थादों नाथाय आं बे बेलायाव बुङा नाथाय आं नैबेखौसो नुदों बै समाव माखासे जारौमोन जोंनि एक्ट्रेसफोरखौ लांदों बेयाव हेलेनानिबो फट' होदों आंहा डाउटखा हेलेनाया थांनाय नङा बाहाय खारन खेबसे राजनितिक दोलोआव नों सोरखौबा सापर्ट होनो थाङोबा गावनि माबाया एसे माबा जायो दा जोंथ' फैला आरो आं जोंखौ बुंनो थाबा जोंथ' इउपिपिएल हान्जायावनो जोङो माने जगदान जाखाबाय जों हाबखाबाय बे पार्टिनिनो जों मावो नाथाय बै बिनानाव मोना सापर्ट होदों खिन्थु बिनि बिफाया बिनि न'खरा बिपिएफखा आरो दा बे हिसाबै सापर्ट होदों आं बेखौनो उइस खालामगोन जाहाथे माबा मोनसे मोजां परिबेस फैयोबा बिसोरनोबो जाहाथे मोजां मोनसे लामा होयो आरो होमबा इउपिपिएलआ होआ नामा बिसोरनो जायबा नोंथाङा बुंदों बैसोरनो लामा होयो बा होगोन बा नोंथाङा बिसोरखौ सापर्ट होनाय बायदि बाथ्राखौ नङा इउपिपिएलआ बा प्रमद बर'आ बेफोरबायदि होनो हानाय थासारि ना माने ओरैबायदि बे बाथ्राया सारनि माबाया नाय हो सारा दिनै रायजोफोरनि गेजेराव प्रमद मानव गेदेर प्रमद सारनि दैदेननाया मा हान्जा दा बे बुस्थुखौ दा रायजोफ्रा हमनो हाबाय बुजिबाय कारापसनखौ फोथैनोब्ला दा बेबायदि सुबिदाल' होनो होननानै आंबोथ' बे दुखुनि समाव माबा मोनसेयाथ' मोनखायोमोन सुबिदा जेनेबा मानसिफ्रा सानगासिनो दं दा सोरबा थाङोब्ला माबा मोनसे मोनो दाथ' मोना माबा मोनसे खोथा होनानैसो थाङो दा मैया हराव सासे थांदों जोंनि नेता बेथ' गाव थांदों खिन्थु माबा मोनसे होननानैसो थांदों बे सिंनिफ्राय मोनथिफिनो खिन्थु बे मोनहैगोन ना मोनहैया मोनहैयाबो जानो हागौ खिन्थु प्रमद सारनि दैदेननाया ओरैबायदि नोङो सासे महरगिरिबा नोंनो फिल्म बानायनायनि थ्रुयैनो नोंनो जे खरसा जादों बेखौ कालसारनि जे फान्ड बेखौ हरगोन आरो बै माखासे थाखानाय गोहोखौ माखासे हरदों होननाया बेयावनोथ' जोङो बुजिनो मोनजोबाखैमोन मानसिफ्रा थारमाने कारापसनखौ खमायनो थाखाय माखासे डिसिनो सालायनो नोंसोरखौ सालिजारि नायनानै बुस्थुखौ हर होनदों दा बे डिसिनि थ्रुयैनो जेनेबा मन्दिरफोर लुनानै होदों खुनुबेला लुफेराखैमोन दिनै गिर्जा बिभिन्न धोरोम मुस्लिमफोरनोबो हरदों गासैखौबो माबादों थारमाने आंनि बुंनो नागिरनाया बे नङा जे आं जे प्रमद बर'जों थादों आं जे मोना बे नङा माने जों मानो थादों दा कालसार जे बिबाननि फान्डआ आगोलाव गैयामोन दा कालसारनि फान्डखौ प्रमद सारा ओरैबायदि मोजाङै होयो दा जोंनि सिनेमा जगतनिल'थ' नङा कालसारा सोरबा थियाटार बानायग्रा बिसोरबोथ' मोनदों सोरबा ड्रामास्टिक देखायग्रा सोरबा माबा बहुद रोखोमनि कालसार फान्डआ खालि थोंजों नायोबा माने सिनेमानि एक्टर एक्ट्रेसखौ जानो नङा बे कालसार फान्डआ ना बहुद बिभागाव हरो दा बिभिन्न जाथि जन'गोष्ठीनो हरदों दा माने आं नैबेखौसो बुंनो नागिरदोंमोन आं मोनसे माबायावबो बुंदों आङो बिक्रम आदाजों जेनेबा जोंहाथ' बहुत मोजां आं आदाखौ मोजां मोनो नाथाय बे आदाखौ आं बुंनो नागिरदों आदाया बै साफ्रोमखौबो लेंहरोबा जे टटेल एनाउन्स खालामनानै जुदि बुङोमोनब्ला नोंसोर गासिबो जुदि फै जोंनावबो सापर्ट खालामफै बै बाथ्राखौ जुदि एनाउन्स खालामोमोनबा आरो बांसिन मोनगौमोन खोमा ओमफ्राय जुदि जोंनाबोथ' बुङोब्ला जों मोनगौमोन खिन्थु बिथांमोना फार्स्टआवथ' जेला पिक्सारखौ होदों बिपिएफखौ डाइरेक्ट
माने जइन जागोनसो बायदि रायजोनि गेजेराव पस्टारखौ होदों ओंखायनो आं बुंदों जोंनि साफ्रोमबो आर्टिस्टनि गेजेराव जोंनि गेजेराव डिभाइड जों मालाबाबो गावस्राया जों खौसेखा मोनसेखा जानो हागौ राजनीतिक बेलायाव बे बुस्थुआव सोरबाया मा साननानै मा बिथिङाव गावनि हान्जाखौ मोजां मोननानै सापर्ट हैदों बेखौ थाखायो बेखौ लानानै जोंनि गेजेराव मालाबाबो बेले बेजे जाया जोङो गाबोननो ज' गालायगोन दिनै जों बिदा बिनानाव जों सोमोन्दो मोनसे न'खर फेमिलि एज ए राजनीतिकआव सापर्ट होनाया सोर मा सुबिदा जों मोनगोन नाथाय बिसिनि माबाया बेनो दा साननाया सोरबा सोरबाया खिन्थु जायफोर थांदों जायफोर सापर्ट खालामदों गासैबो बिपिएफनि न'खर फेमिलिखा आंबोथ' मोनसे बिपिएफनिफ्राय फैनाय खिन्थु आङो मोनसे हान्जाजों दलाव दं नाथाय दुखुनि समाव आं नागाराखै मानोना जोंनि गासै धोरोमनि बाथ्रायावनो मोनसे बुंनाय दं जायहा दुखुसिन जादों जायहा खैफोदाव गोलैदों बेखौ मालाबाबो नागारनाङा एज ए दिनैसिमथ' आरो जोंनि कालचार बिथिङाव प्रमद सारा जोंखौ जों मोजांसो हाबा मावलांदोंमोन आगादथ' होखायाखै बे बिथिङाव आरो आंनिनो आंगो लोगो जाय कालचारनि मालाबाबो टिकेट होफेरबावाखैमोन मालाबाबो खुनु राजनीतिक दला जोंनि हारिमु सिबियारि मानसिफोरखौ टिकेट होआखैमोन मानोना मोनथियो जोंनि हारिमु सिबियारिफ्रा रावबो जोंना माहाजोनबो नंखाया आरो गोनां गैया ओंखायनो आजिखालि राजनीति गेलेनोबाथ' नों गारि घरा ओरै थाङोबाथ' थाखा फैसा खरसा दं ओंखायनो बे बिथिङाव नाथाय नाय जोंनि प्रमद सारनि बेनि गोथौ सानस्रिखौ नायहर बिनि अनखांनायखौ नायहर हारिमुखौ दैदेननो थाखायब्ला हारिमुनि मानसिखौनो नांगोन होननानै जाय फैला बिथाङा दिनै मोजां भट लानानै देरहानो थांगासिनो दं मानोना बै जाय मानास समस्थियाव जोङो नुनो थांदों गासैबो बर'आ जेखि जाया मानो गासैबो बर'आ दिनै फैला जे बर'खौ सापर्ट होगोन मानो सापर्ट होगोन दिनै गासैनिबो बे मोनसे प्रिय मानसि आरो प्रमद सारा सासे हारिमुनि मानसिखौ जे टिकेट होफेरदों फार्स्ट टाइम बेनिखायनो आसा दं बेनि थाखायनो आं बे आंनि आंगो लोगो जाय फैला बरगयारिजों आंल' नङा मानसिफ्रा माखासे मानसिफोरखौ सिनाया आर्टिस्टफोरखौ दिनै जिजास दं जाय मस्ट मोनसे बेस्ट एक्टर होनजायो बेखौ दुखुनि रलाव होन मास्ट ट्रेजेडियाव आरो भिलियन रलावबो बेस्ट भिलियनबो मोनखांबाय बिथाङा आंबो मोनबाय बेबायदि आरो साइडआव मेरला दं जायफ्रा मानसिया मिथिया दा बेनो आरो जिहेतु नोंथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ लाबाय थादों स्पेशली बै ओनसोलफोराव जाय जायगाफोराव नोंथाङा बाहागो लाहैदों बेवहाय रायजो राजाफोरनिफ्राय मा मोनसे अजदआ बांसिन फैदों जिहेतु जों नुनो मोनदों 2 लाखनि बाथ्रा ओंखारबाय थादों गोबांनो बेवहाय बे ट्रान्सपेरेन्सि जायाखै होननानै बाथ्राखौ फोरमायथिदों अरुणोदयनि बाथ्रा मोनसे ओंखारबाय थादों रायजो राजाफोरना माबायदि मा जेंनायाव बांसिन फार्स्ट अफ अल आं बे बाथ्राखौ बुंगोन रायजो राजानि गेजेराव जेला थांनानै मोननै रोखोमनि नुगोन नोंथांमोना मोनसे रायजो राजानि मोनसे जों जेला आं हाबदों अब्ला मोनसे स्माइलिं फेस नुयो मोनसे गोजोननाय नुयो एजे बेखौ बै मानसिफ्रा एसे आलदा एंगेलजों लांनो हागौ राजनीतिकआवथ' साफ्रेनायल' नालाय खिन्थु बैसोर जेला थाङो जायफ्रा गुरलाबफोर गोनां होनो आंथ' गुरलाब होनो नालाय बिसोर थाङोबा जिरायगोन माने बै बुस्थुखौसो जिरायगोन आरो थारमाने नेनाया मोननै रोखोमनि थायो बे मोनसे गामियावनो थाङोब्ला जों थांनायाव मा जादों जोंहाथ' जेबो गैखाया फैलानि बेलायाव होन आङो चिराङाव बेरायदों होन क'क्राझाराव बेरायदों होन दा उदालगुरि बाक्सायाव ओरै दावखोगासिनो दं थारमाने बुस्थुआ मा जादों रायजोनि गेजेराव जों जेला रायलायना मोनबाय आं मोननै डिफारेन्सखौ खोन्थाखाबाय जों मोनसे खुलायै गोसोखौ रायलायदों बिसोरो खुलायै रायलायदों नोंथाङा बुंदों आं माखासे बुस्थुखौ बुङा अफिसियेलि बुस्थुखौ माखासे तथ्य गैयाबा आं बै नोंथांमोननि जे माबाफोरखौ आं बुंनाय नङा नैबे बुस्थुखौ जे तथ्य दं जे नंगौ जोंनि नुनायाव जों बेखौनो प्लास जों देरहागोना दिनै आलदा रोखोम थांगासिनो दं जेखौ नुदोंना बेखौ जोंख्लाब माख्लाब बिसोरखौ बेबायदि मालाबाबो जानाय नंला बै जुगनि राजनीतिकआ आलदा दानिया माने इउटुब जुग होनो माने मा होनो डिजिटेल जुग होनो ना
नङा होमबा डिजिटेल जुगाव रावबो जेबो आंनि बाथ्रा बुंनायाव माबे बुस्थुआ मा जादों बेखौ सासे उन्दैयाबो हमनो हायो दा माने बाथ्राया जाहैदों मोनसे दुखु दं बे दुखुआनो जाबाय अत्यन्त दुखु बथारा सोर बांसिन दे बुंलाय महिलाफोर दा महिलाफोरखौ ओरैबायदि दुखु होदों आं मिथियामोन जे बे दुखुआ बिसिबां गोथौआव थांदोंमोन नाथाय बिराद गोथौआव थांदों जेब्लानो थाङो मोदैयाव मोखाङाव मोदै गनानै बुङो आंनि उरुनोदैखौ दाननाङामोन आं बिसोरनाव बुङो औ दाननाङामोन नाथाय रिजार्भेसन बिदि खथा गैखायामोन डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सार जोंनि जाय चिफ मिनिस्टार मानाव गेदेरा बुंखादों जायहा आधार कार्ड दं जायहा रेशन कार्ड आरो जब कार्ड मोननैखौ होनदों बे मोननै थायोब्लानो बेहा जग्यथा अब्लाथ' जोंहा सिमा गैया दा मा खालामदों दा बिभिन्न निउसनि गेजेरजोंबो नुदों बिसोरो दानदों दा बे दाननाया सोरखौ दानदों सोर मोनो 1250 सासे गोनां गिदिरनि थाखाय जेबो नङा नाथाय बेसेबां गोथौ गाज्रि गोसोजों दानदों बे जोंनि बै गरिब दुखुथिया हावरियामारफ्रा बेखौ हमनो हादों दा बे मेसेजआ बे बिराद गाज्रि हाबबाय बिसिनाव दा बे गिनायनि थाखायनोथ' दिनै जेरावखि जाया जइन होदों खिन्थु जइन होदोंब्लाबो मा जादों मोनथिबाय ना गिदिंनानै थांजोबदों जइना मा खारनाव होदों मोनथिबाय आं मोननै बुंदोंना दानि मानसिफ्रा मोननै गोसो लानानै थायो मोनसेया जाहैबाय नोंनिफ्राय आङो बे नैबे कयेक्टै राजनितिक जे दोहौ सोलिदों बेवहाय सुबिदा लानो थाखाय नोंनाव फैफ्लागोन खिन्थु गावनि भटखौ सोरनो होगोन बै देरहाथाराबाबो बेनो होगोन मानोना बेयाव गोजोननाय दं दा बे माखासे बुस्थुआव नंथारै बाथ्राफोरखौ लाबोनानै नंखाय बाथ्रा बुंनायफोरखौ सायख'दों दा मेन एफेक्ट आरो मेन जोंनि थाखाय मोजां आशीर्बाद जानो थांगासिनो दं बे उरुनोदै दाननायाव दा जोंनि हारिखौल'थ' दानाखै आरो जोंनि इउपिपिएलआ मानो मोजां देरहागोन बिथांमोना मोजाङै मिथियो दिनै मानोथो इसिग्राब नाजाबायदों दा गासैबो देरहाखाबाय होनदों दे नोंथां आं खोन्थानो मोजां बिसोर गासैबो देरहाजोब्बाय होनदों अब्लालाय जुदि देरहाजोबखाबायब्ला दा कुइसना बेयावनो रायजोफोरनि गेजेराव बेखौनो बुंनो देरहाजोबखाबायबा मानोथो भट बिहैबाय थाबावखो थ' नेनानैल'थ' थानांगौमोन दा बे बिथिङाव आरो मोनसेया सिगिदों मा जों बै रायजो राजाफोरनि बुंनायसो बाथ्रा दे आंथ' बुङाखै आंनावथ' सिगियाखैबो आरो आंखौथ' सिगियाबो मानोना आंहा खुनु राजनितिक दलखौ गाज्रि मोननाय गैया गाव गावनि दलनि सिस्टेमजों थाङो जोंनि निति आदर्शखौ आं मिथिङाव खोन्थाबाय थायो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनांगौ लाब गैया दा मोनसे आइवाइ न' दा पिएमआइ न' थारमाने आङो डाइरेक्ट थोंजोङै सोङो बे न'आव बे आसनिया बबेनिफ्राय फैयो रावबो मिथिया थारमाने मिसगाइड खालामो बिसोरो माने रायजोफोरखौ बुङो माने बिटिसि सरकारानो होयो होनो आरो प्रधान मन्त्रिनिफ्रायसो फैयो नङा होमबा बेथ' प्राइम मिनिस्टारनिफ्रायसो थ' बेखौ जों फोरमायना होबाय दा खुनु दिन जिअ'टेक जानाया जे दानजाया बेखौ फोरमायना होबाय बिसोर माने बिराद गोख्रों गोसोयै गोरायैनो दं आरो ओंखायनो दिनै बे समाव जानो हागौ माखासे बिथिङाव राजनितिकआव गासिबो खुलाखौ रावबो बुंजोबा खिन्थु मोनसेल' नुनाया आलदा जानाया आलदा जाहैगोन आरो दा बे बिथिङाव नोंथांमोनहा नाय रिजाल्टआव आंथ' गासिखौबो बुंनो थाङा जायफोरा आसा लानानै थांदों बेथ' निरासा जाखासिगोन लिडारफ्रा दा आरो बेखौनो बुंगोन जोङो आं बारा बुङा जोङो मोजां मोनसे रिजाल्ट मोनहैगासिनो दं आरो बिजनि बायदि मोनसे बर'नि जायगा जेराव मैखोम थानाय बर' जायगा आरो जायखौ जोङो बिजनि होनोब्ला बर'नि मोनसे जायगा मिरु थावनि होननानै जों मिथियो बर'नि मोनसे जायगा आरो बेवहाय जोङो नुनो मोनदों जे बिजेपि राजखान्थि हानजानो बे समाव हाग्रामा महिलारिया गले थांनानै बेवहाय अरुप कुमार दे बिथांनो जाय अरुप कुमार दे जों नुनो मोनदों जे समाजारि बिजोङाव गोबां बेदिनो बाथ्रा दान्थे बिदान्थे आरो बेनि अनगायैबो गुबुन बिदिनो हारि माहारिनि गेजेराव मोनसे जेराव बिटिसिआव हिन्दु मुस्लिमनि मोनसे डिफारेन्सआ फैया नाथाय बिथाङा बेफोरबायदि बुंग्रा सासे दैदेनगिरि बिथांनो भट होनो थाखाय गले खावलायबाय थादों बर' बिजाथि बेवहाय हाग्रामा महिलारिया गैयामोन नामा जेराव नोङो बिजेपिनो दिनै नागारनानै होबाय मा जाहोनाव बेखौ बिजेपिनो नागारना होगोन
बे मोनसे बाथ्राखौ नोंथां नैबेखौ आं बुंग्रोगोन नोंथांखौ बेनिखायनोथ' जोंनि UPPL हानजाया सोरजोंबा एलायन्स खालामाखै एलायन्स खालामनाय लोगो लोगो मा जायो दुरबलथा जाखायो गावनि पार्टिखौबो जुदि गोसोआव बेवहाय बर' मैखोम दंखायो जे जायगायाव बेयाव मोजाङैनो गावनि पार्टिखौ आरो रोंगौथिया बिसिनाव बिराद गोरों गोरोंबो दंखायो बेखौ होयोब्ला मेसेबना बिसोर देरहायोमोन ना दा जोंनि बे UPPL हानजाया बेयावथ' बिराद मोजां भटआव देरहानो थांगासिनो दं मानोना दानि नैबे बेलायाव नैबे इलेक्सना मा जादों आगोलनि थुलुनाजों जाया दा अबेबा जायगाया मा जादों पार्टिखौ नायदों अबेबा जायगाया केन्डिडेटखौ नायनानै चइस खालामदों दा बेवहाय बिजनि जायगायाव उरुप देखौ बे जाहैबाय क'क्राझार नैबेनिनो जोंनि थिथागुरिनि बे जाहैबाय हौरिनि थारमाने दानि मानसिफ्रा आं बेखौनो बुंगोन दे नोंथांखौ मानसिफ्रा पार्टि लानानै माबा माबि होनो बिसोरो नोंगौखौ होनबा दुखु जायो खिन्थु सैथो बाथ्राया बेनो दानि जेनेरेसननि मानसिफ्रा मालाबाबो गुबुन जायगानि मानसिखौ जुदि गुबुन जायगा समस्थियाव होबायब्ला बेखौ थैब्लाबो एक्सेप्ट खालामा मानो बिथाङा देरहायोब्ला बे स्पिचखौ बुंफ्लानो हागौ जे आं बिजनियाव थागोन बे नङा जानो हाया बेनिखायनो जोंनाबो माखासे गेप्स जादोंना दिनै बियो उरुप देखौ बे जायगानि मानसिफ्रा बर'फ्रा मालाबाबो बिदि BPFनि मानसिफ्रा बिसोरनो बे उरुप देनो भट होनाय नङा खारना मा गावनि जे लकेलनि जा थानाय जायहा दुखु सुखु गांनाय उखैनाय खैफोद आफोद बे गिदिंबायनो हागोन लेंहरबा थांबाय बायनो डिफारेन्सआ बे दामाने बिसिनि बेयाव जेननाया बेनो गावनिखौथ' होनांगौमोन आंबो बुंगोन खिन्थु दा मा खालामनो जेला एलायन्स जायोना एलायन्स जायोबा गावनि माखासे दलनि नेताफ्राबो ओरैबारै जानांगौ जायो ओंखायनो जोंना मोनसे प्लास पइन्ट आरो जों NDA जानाय लोगो लोगो माखासे समाव जोङो BJPजों जे एलायन्स जादों जोङो माबायदि खहाखौ एबारथ' मुस्लिम भटआथ' बिसिनि सायाव दा NDA होनबा दा गावसोर अपेन बुंगासिनो दं दे सरकार फैयोब्ला मुस्लिमफोरखौ बुजानो डाइरेक्ट उइसेट खालामगोन दा बे हिसाबै जे बिजनेयाव जोंनि UPPLआ माने थखयै देरहानो थांगासिनो दं मानो आं नैबेखौ बुंगोन UPPLनि माखासे माबाफ्रा माबायदि सापर्टारफ्रा नों थैब्लाबो दान्दिसेल' बायनो हागोन बिसोरखौ माखासे लाब लसियाजों खिन्थु बिसोरो मार खाबायदिसो जिबनाव बिसोर फैया खारन जोंबो मोनथिदोंना जोंबो बुजायहैयोमोन आगोलाव थाङोमोन बै समाव गैथारा थेर बेथेर जेला उरखाव आरो रबिराम सालायनायाव अब्लाबो बिसोरो गिलुंबाबो थादोंमोन दाबो दं बिसोर सोलाया जोंनाथ' थख'आव दंना आरो BJP होनोबा मुस्लिमा होला दा बिभिन्न गुबुन जाथिया ST होनो होननायाव मोनला बिबो होला दा बेबायदियैनो जोंनियाबो दा माने बैयो मानास आं गासिखौबो बुंलांसै नोंथांनो मानास जे समस्ति जे फैला जे बरगयारि जोंनि UPPLनि जानानै दिनै दारायदों बे बिथाङा मानो थाखाय मोजाङै देरहागोन बर' भटआ माने ओरैबायदि मोजां भट दा आरो दा बिसोरजोंथ' जोंना दावहाया थाङाखै जोंना रायजो दलजों थांदों मानो थांदों रायजो दला जाहैबाय बेवहाय मुस्लिम भटआ बिराद दं आरोना 51 नामा नोंथाङाबो मिथिगौ बेखौ दा बर' भटआ मा जादों बेबो एखे सेम कन्डिसन जाय बिथां थानेश्वर बसुमतारी बिथाङा MLA खननै जाबाय गावनि समस्तिखौ नागारनानै दिनै गावनि समस्तियाव टिकेटखौ बियो मोनगौमोन समाजनि हाबा मावोब्ला गावनि समस्तियाव मोजां हाबा मावदोंब्ला जा बुंनो गैया बुंनो थाङा खिन्थु बे बिथांखौबो नैबेनि मानसिफ्रा एक्सेप्ट खालामाखै जेरखम सालबारियाव BPFनि मानसिफ्रानो गावसोरनो बुंदों जों सालानि मानसिखौ नाङा BPF दरनादों सियाद सिफायदों दुखु माने बिसोरनि दुखुआ ओरैबायदि दा बिसोरबो सिंजों सिं जों थाफागोनल' जिन्दगि जों बेखौ होआ मानोना आरो एसेते बोरायथारबायबो ना 65+70 आरो बे बोरायनि बैसोआव माने जोंनाबो मोनसे बिराद मोजां प्लास जादों बे बोराया आरो मारैबा आस्लि बिस्लि थांबाबो बयहाबो सन्देह दंखासै जे 70 बारखानाय मानसिया मा रायजोनि हाबा मावगोन गावनि देहाखौनो सामलायगोन ना मागोन बिनिखायनो नोंथाङाबो नैबेखौबो बुंनानै दोनखाबाय
माबाय आं फैलाया जुदि रायजो दलाव जोंहा जुदि ओरै मोनफैयोबा जुदि मुस्लिमफ्राथ' होखाला दा जोंहा मोजाङै नोंथांमोननि जायगायावबो जोंनि बे मानासाव बर' बर्डजों लोगोसे गुबुन हारिया प्रमद बर' सारनि दैदेननाया ओरैबायदि नालाय जाथि जन'गोष्ठी जेबो फाराग लाया नालाय ओंखायनो जों बेयाव देरहागोन फैदोलाय ओरैहाय दिनै जाय दिपेन बर' सार दिपेन बर' सारनिखौथ' बुंनांला बेनानो साबसिन हामसिन जाय प्रमद सार जाय जाथिनि संग्राम खालामग्रा बिसोरो जायफोर जोबनो गैयै सेक्रिफाइस खालामदों बिसोरो नाथाय अब्लाबो बिसोर जेला राजनितिकआव हाबदों अब्ला बिसोरनि निति आदर्शआ नायदो बिभिन्न जाथि जन'गोष्ठीनि गोसोफोरखौ बिसोर देरहानो हादों आरो डिफारेन्सआ बेनो जोंनि बे इउपिपिएल हान्जायाव जे प्रमद बर' सारा जे दिपेन बर'खौबो जे लाबोनानै दिनै जे टिकेट होबाय बिराद माने गोजोननाय दं आरो मानोना बेफोरबायदि गोरों गोरा जाय संग्रामि मानसि आरो बिसोरो बहुद जाथिफोरजों थानानै माने संगठन दल दंना एबसुआथ' एबसुल' नङामोन नालाय बहुद जाथि संगठन जेला दावराव जायो जों खैफोद जायोबा गाव गावनि जाथि संगठनखौ नांगौ जायो दा बेनिखायनो दिपेन बर'आबो माबायदि मोजाङै देरहाबोगासिनो दं दा प्रमद बर'आथ' माने मोजांसिन आरो देरहानानै दं दिनै फैदो रनजित सार जाय रनजित बसुमतारी जाय बेथ' आरो बेबो सासे संग्रामि फरेस्ट इएम जादों दा फरेस्ट इएम जानायाव मा मावदों दिनै हाग्राफोरखौ बियो रैखाथि होदों दिनै जोंनि गेजेराव आं बुंदोंना माने जोंनाव माने मोजाङै मावोब्ला जोंनि मानसिफ्रा एक्सेप्ट खालामनो नागिरा माने हुरला मुरला नोंनोबो होदो आंनोबो जादो बिदिखौ नागिरो खिन्थु एबार बेलायाव मानि थाखाय रनजित सारा मोजाङै देरहागोन माने बे बेलायावबो जाय फानिराम सार जे जायगायाव इएम मोनखाबाय दिनै नाय बेखौ ओरै थोनहरनानै जेम्सखौ ओरै लाबोनो नागिरदों बे बिसिनि बिसिनि माने फर्मुला होनबाय बिसिनि टेकनिक दा थाङोब्ला नों जेनेबा खाम्फा सारखौ सोर देरहाखो इउपिपिएल दा खाम्फामोन सारमोननि खोथाफ्रा बाथ्राफ्रा नायदो जेब्ला ओरै बाख्नायबाय हाग्रामानि गासिबो माबाखौ ओरै थांनानै उल्था बुंहैबाय दा बिपिएफ दोलोखौनो सोरलां बोरलां खालामग्राया सोरजोबमोन जोंना हब' मिनिस्टार होनबा बयबो मोनथियो दा बे बिथांमोना गोरों गोरामोन नाथाय रायजो राजाफ्रा दिनै बुजिबाय गोरों गोराल' नाथाय रायजोनि खामानि मावाखै टिकेटनि सार्थआवसो थाङो ओरै फैयो दा बिसोर जेसेबांखि थां माने ओंखायनोथ' आं बुंदोंना बिसोर थाङोब्ला मोनसे जमनानै थायो जों थाङोबा स्माइल जायो बाथ्राखौ नाय बुस्थुआ बेनो रायजो राजाफ्रा माने ओरैबायदि जाबाय दा माने मोजां जोंखौ जे देरहाहोगोन माने बै दावराव दावसिखौ दाख्लैनियाबो बिराद एफेक्ट होखादों बे बुस्थुआ माबे समाव जादों मानो जानानै थांखो आरो बे जुदि बारायोब्ला ओंखायनो आं थोंजोङै बुङो रायजो राजाफ्रा बेलेन्स नागिरदों जुदि एमएलएआबो बिसिनाव थांजोबोबा बै 12 सनफ्राव एबा 12 सननि आगोल माबायदि जादोंमोन आनबेलेन्स कन्ट्रल खालामो डाइरेक्ट स्टेट गभर्नमेन्टआसो कन्ट्रल खालामो बेखौ रायजो राजाफ्रा गोरों गोराफ्रा मोनथिजोबो दा एमएलए पावारा बिटिसि पावारजों बहुत डिफारेन्स दा बै समाव 12 सनाव हाग्रामा सारा माबायदि कन्ट्रल खालामनो हायाखैमोन दा माबायासो आसाम सरकारासो कन्ट्रल खालामो ओंखायनो रायजो राजाया मोनसे बुस्थुखौ बेलेन्स नागिरदों बेलेन्स नागिरोबा मा जानांगौ बिरोधि दलाबो माने पावाराव थानांगौ दा बे थोंजों नोजोरै नायनो थांदों रायजो राजाफ्रा ओंखायनो फैदो आरो लरेन्स सारनि खोथायाथ' मोजाङै देरहागोन मानोना दुखुथिया हावरिया मावरिया गावसोरजों थाफाग्रा जाफाग्रा माने राजनितिक खालामोब्लाबो माने बै जाय केन्डिडेट आं बुंदोंना पार्टिखौ नायाबाबो केन्डिडेटखौ नायगोन बबेबा समस्थियाव ओरै जादों पार्टिखौ नायनानै अबेया देरहागोन किन्तु लरेन्स सारनि दे क'क्राझार समस्ति नाथाय अबेबा जायगायाव माने मानसिखौ नायनानै केन्डिडेटखौ नायनानै जायो थारमाने ओरैबायदि जायो दा थांनाय इलेक्सनाव नोंथांमोनाबो मिथियो ओरै थिनालिसिमा मोनसेबो बर्डआव ओरै रिजार्भ ओनसोल जे गामियारिफ्रा रायजोफ्रा खिन्थु
बिसोर माने गासिबो इउपिपिएलखा नैबे टाउननि बेलायावल' माबाय खिन्थु टाउननि बेलायाबो दा मोनसे सानदों सासे बिजनेसमेनखौ दा निउसावनोथ' दा जोंना माबायाबो होदों सासे बिजनेसमेनखौ देरहाहोयोबा बे सम होनो हागोन ना हाया कुइसना बेयाव जादों दा बे बिथाङा आङो साफ्रोमबो मोजां नाथाय रायजो राजाफोरजों सब समाय सोर समाय होनो हागोन दा बेखौ नायनानै जोंहा बेयावबो मोजाङै देरहानो थांगासिनो दं माखासे समस्थिखौ आं बेरायाखै नाथाय आङो बे बेलायाव मोनथिया नाथाय ओरै नेरसोन सारनियाबो बिराद मोजां मोनसे माबा जानानै दंनो बेखौ मा बुङो भेरगाव समस्ति दा बावहाय एसे टक्कर जागोन आं बेखौ डाइरेक्ट बुंखाबाय एसे टक्कर जागोन मारै जागोन आं मिथिया दा फाइनालि खिन्थु जाय राभाखौ होदों राभाया मोजां देरहाना फैगोन एबार दा जोंनि बावखुंग्रियाव जुदि प्रतिभा मेमा जुदि मोजां हाबा जुदि पारफरमेन्सआ मोजां जायोब्ला दा एसेल' आंनि समस्ति नालाय बे जुदि मावोब्ला खारन बर' बर्डखौ दानो जे प्लेनिं खालामदों जा मोनथिजोबनानै दं दा गुबुन जायगानिखौ लाबोलायबाय बाहायबो दा अबेखौ लाबोदों बिटिसिनिबो नंबावा मानसिया एजे आसामनि आन्दाराव थायो दे मानिबाय खिन्थु अबेनि नोंथांमोनाबो मोनथिबावादां एकदम दांथल हाजो खाथि ओरै एरियानिनो बिथाङा राजबंसि मानसि राजबंसिनि भटखौ मोनगोन नाथाय बर'नाव मोनसे कुइसन जालायबाय दा आं नोंथांखौ बुंबाय ना उरुदेया मानो जेननो थांगासिनो दं बिथाङा बेनो जे क'क्राझारनि मानसिया मारै बिजनि सिग्राब गिदिर समस्थिखौ नायहैबाय थानो हागोन बेलाय बे कुइसना रायजो राजाफ्रा आं बुंबायना डिजिटेल जुगाव जेथुखि आं नंगौ नङाखौ बुं माने सायख'ग्राबो दङ दा नैबे बेलायावबो जोंना बिपिएफजों नैबे बावखुंग्रिया बिपिएफ पार्टिया एजेलि स्ट्रंमोन आंनिनो समस्ति खिन्थु केन्डिडेटखौ लानानै बर'फ्रा गोनो गोथो आरो खिन्थु राजबंसिफ्रा भटखौ होगोन गावनि मानसि हिसाबै बर'फ्रा माने एसे डिफारेन्सआव दं आरो राजबंसिफ्राबोथ' माखासे एसटि मोनैनि दुखु दंलाय बिस्राबो दा बेनो आरो ओंखायनो माखासे बिथिङाव मोजाङैनो देरहानो फैगासिनो दं आरो आं आसा खालामो रायजोफ्रा मोजां बिजिरगोन आरो एबार भटार्स रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन नोंथाङा सासे सावथुन मुलुगनि सासे जेनेबा गोख्रों खामानि मावग्रा आरो लोगोसेनो बिसोरनि बे इउपिपिएलआवबो गोख्रोङै दा बे समाव मावगासिनो दङ मा खावलायनो नागिरदों भटार्स रायजो राजाफोरखौ आं रायजो राजाफोरनि सिगाङाव खर' गंलायनानै आं बेखौनो खावलायनो नागिरदों नोंथांमोननि आखायावनो सोरखौबा देरहाहोनाय सोरखौबा फेजेननाया सोरखौबा राजा खालामनाय सोरखौबा प्रजा खालामनाय नाथाय आं बेखौनो खावलायनो नागिरदों नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव जोंख्लाब माख्लाब माखासेनि आखु आखुथायखौ नुजोब्बाय दा अननानै जे जायगायाव प्रमद बर'नि आदर्श नीतिया जे जायगायाव हारिनि गेजेराव खुनु फारागथ' लाबोआसै जे जायगायाव बर' बुस्थुआ जोबनानै थांबाय गासैबो हारिनि गेजेराव गोजोन आरो सान्थिखौ लाबोबाय जोंनि गेजेराव दा थांनाय जानुवारियावबो लावथियाव जाबोबाय जे गिलु बालु सावथालजों बर'जों जाहां जाहांमोन बेयाव मारैबा कन्ट्रल जाबाय दा दाख्लै थांबाय जोंनि कारिगाव बे माबायाव दा बेनिखायनो आङो खावलायदों रायजो राजाफोरखौ जाहाथे नोंथांमोना गोरबोनि जे अननायखौ आरो बुजिनायखौ गावनि आंथ' बुङो रायजो राजाफ्रा जोबोद गोरों गोराखा जों बायदि सामान्य मानसियालाय मा बुजायनो हानो अब्लाबो आं आर'ज गाबगोन नोंथांमोना जे प्रमद बर' सालायनाय जे हानजाया जे उद्देश्य आरो नीति जे आदर्शजों जे पार्टिखौ आवगायनानै लांगासिनो दं नंखायनो जाहाथे बै आं बेखौनो बुंगोन बेलेन्सआव दोननो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै जाहाथे इउपिपिएल हान्जाखौ जाहाथे देरहासार खालामनानै जाहाथे जोंनि गेजेराव सान्थि परिबेस गोजोना थाबाय थायो बेखौनो आं खावलायगोन आरो नंगौ बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय जे बिसायख'थिखौ लानानै बे समाव बिथांनि जे रायजो राजाफोरनि गेजेराव थांनाय जे बाथ्रा बेखौ बिथाङा फोरमायबाय आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि एबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया माबायदि खामानि मावगासिनो दङ बेनि सायाव बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंबाय सावथुन मुलुगखौ प्रमद बर'आ माबायदि नाजादोंमोन गोजौ फारसे लांनो थाखाय आरो बिथाङा 5 बोसोराव बेसेबां खामानि मावखो बेनि सायाव गोबाङै बाथ्राखौ बिथाङा फोरमायथिना होबाय
थांनाय एबा बे समाव आथिखालनि सोरखार BPF राजखान्थि हान्जा बिथांमोना सिगांनि समाव माबायदि बे समाव सावथुन मुलुगखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा मावदोंमोन बा बिथांमोना नाजादोंमोन एबा बे समाव सावथुन मुलुगखौ माबायदि बिथांमोना खालामदोंमोन बेनि सायाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिबाय इउ पिपल राजखान्थि हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरि बे दैदेनगिरिनि सायाव रोखा बाथ्रा बुंनायखौ बिथाङा फोरमायथिबाय गुबुन गुबुन जायगायाव बिथाङा बेरायदों गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बिथाङा खबर लाहैदों खौरां लाहैदों बिसायख'थि फोसावहैदों आरो बेनि गासै बाथ्राखौ बे समाव फोरमायथिना बिथाङा होबाय जोबोदनो मोनसे बेस्थता नोंथाङा दंमोन गुबुन गुबुन जायगायाव बे समाव बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिखौ खालामबाय थादों बे समाव नोंथाङा जोंनो बेसेन गोसा नोंथांनि समखौ जोंनो होबाय बड'लेण्ड बुब्लियाव फैनानै नोंथाङा रायजो राजाफोरनो फोरमायना होबाय बेनि थाखाय जोबोदनो साबायखर बावबाय थेंक इउ